बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। एक्चुअली आङो एसे बिजिमोन थेवबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। थ' सुंद' आपडेट्स बारा गोलाव खालामनो सानाखै। भिडिअआ मानि सायाव निस्सय नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय। थ' जोङो गोबां दिन नेनानै दङमोन ना, माब्ला जागोन इन्टारभिउआ ना, जितु जोंहा CMAAA 2.0 ना। थ' बिनि इन्टारभिउखौहाय जोङो नेनानै दंमोन जायफ्रा आवगोलावहाय मोनासै ना। थ' फाइनेलि फैयै जोंहा दिनै 28 तारिखमोन दै, दिनैहाय इन्टारभिउ दंमोन आरो दासिमबो सोलिगासिनो दङ। सोरनाबा बेबायदिनो जागासिनो आरो इन्टारभिउफोराहाय निस्सय BTC आव बेबायदिनो दाब दाब जायगाफोराव जागासिनो दङ जानांगौ ना। थ' बयबो मोजाङै डकुमेन्ट्सफोरखौ लांदो आरो इन्टारभिउआव जिरायदो आरोना। बेवहाय प्रजेक्ट रिपर्टआ मास्ट बि नांथारगौ आरो लोगोसे जिथुनिखि कल लेटार ना, एडमिट कार्ड, थ' बेखौहाय लांनांगोन आरोना। थ' एसे माखासे डकुमेन्ट्स अरिजिनेलफोरखौ लांदो, बेनिफ्राय इन्टारभिउआवहाय जिरायदो आरोना। थ' फाइनेलि इन्टारभिउआ जाबाय जोंनि साइडआवहाय आरो दा माब्ला फैसाया मोनगोन बा फैसाया हाबगोन थ' बेखौ समा खिन्थागोन आरोना। थ' आपडेट्सफोर मोनोब्ला उनावहाय लानानै फैगोन। जोङो दा इन्टारभिउखौ होनानै लादो आरोना। जाय सेलेक्सन जायो फैसाखौथ' आरो मोनखागोन सेलेक्सन जायोब्ला ना। थ' गोलाव खालामा, रायजोफोर आपडेटआ बेसेखिनियानोमोन। जोङो बयबो नेनानै दङमोन। फाइनेलि जोंहा इन्टारभिउनि समाबो सफैखाबाय आरो बे इन्टारभिउआव गोबांफ्रानो जिरायखाबाय जानांगौ ना। थ' जायफ्रा आसा खालामनानै दङमोन ना, थ' मोनगोन। गोबांफ्रानो एप्लाइ खालामदों ना, गोबां मानसि जादों माथो इन्टारभिउआवबो। थ' गोलाव खालामा, आं एसे स्क्रिनाव दिन्थिनानै होनि। थ' सोर लेंहर जाखो, जोङो वेबसाइटआव हाबहैनानै चेक खालामोब्लानो जोङो बेवहाय एडमिट कार्ड मोननो हाखायो ना। एडमिट कार्ड आरो कल लेटार बेबायदिनो आरो फनजोंहायबो कल खालामनानै लेंहरखादों ना। थ' गोलाव खालामा, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन आरोना। गोजोन्थों, बाय बाय।